जोंहा दायो आरआरबि एएलपि रिक्रुटमेन्टआथ' एप्लाइ खालामनो सोलिगासिनो जाबाय दङ। दा नोंथांमोनाबो बेहाय एप्लाइ खालामनायखौथ' मोनथिखाबाय एसिस्टेन्ट लक' पाइलट। बेजों लोगोसे जोंहा माखासे पस्ट ओंखारबावदो आरआरबि टेकनिशियाननि जाहा बेनिनो 9,000 पस्टनि थाखाय एप्लाइ फैगोन होननानै नटिफिकेसन ओंखारदों। बेयो आपडेट जायाखै। बेयो जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन स्टार्टिं डेटआ जागोन जोङो मार्चनिफ्राय बेयो स्टार्ट जागोन। बे फेब्रुवारियाव बिनि डिटेल्स नटिफिकेसना ओंखारगोन। आरो बेहाय एप्लाइ खालामनाया 9,000 भेकेन्सि होननानै बुंदों, खिन्थु 9,000निफ्रायबो बारा जागोन। बेहाय दोङो टेकनिशियानाव जोंहा जायफोरा हाई सेकेन्डारि पास जानाय साइन्स स्ट्रिम प्लास लोगोसे टेकनिकेल जेरै 10 पास ITI बेफोरबायदि किसुमान इडुकेसन थानायफोरा बेहाय एप्लाइ खालामनो हागोन बेफोरबायदि जानानै दङ। एक्जेक्टलि जा नटिफिकेसना ओंखारगोन जिथिया नटिफिकेसना नैबे फेब्रुवारियावनो ओंखारगोन। लोगोसे जोंहा एप्लाइ डेटआ जागोन स्टार्टिं मार्चआव जागोन होननानै जा नटिफिकेसननि आपडेट होदो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोनाबो बेनि थाखाय प्रिपेरेसनबो खालामनो हागोन। 9,000निफ्रायबो बारा जानो फैनो हानाय आरो बेयाव। आरो लोगोसे मोनसे मोजां खौरां, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामाखैबा खालामनानै ला। जोंहा आसाम पुलिसनि माने सिभिल डिफेन्स हम गार्ड्स रिक्रुटमेन्ट 271 पस्ट अनलाइन सोलिगासिनो बेहाय सिभिल डिफेन्स हम गार्डनि थाखाय। बेहाय जायफोरा बेयो कनस्टेबल ग्रेड 3 आरो बेयो नोंथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन। कनस्टेबल ग्रेड 3 बे पस्ट दङ 269। बेयो नोंथांमोना केन्डिडेटआ मेट्रिक पास जानांगोन, लोगोसे जिकुनु बर्डनिफ्राय रिकगनाइज जानाय जानांगोन, लोगोसे माखासे आदार क्वालिफिकेसन होदों। नोंथांमोना मा होनना बुंदों केन्डिडेट मास्ट पसेस माने हम गार्डनि बिथाङा सार्टिफिकेट नांगोन होनना बुंदों, नङाबा मिनिमाम NCCनि बिनाव A ग्रेडनि सार्टिफिकेट नांगोन बेफोरबायदि बुंनाय जादों। ड्रेसारनि दोङो बेफोरबायदिनो ड्रेसाराव केन्डिडेटआ मेट्रिक पास जानांगोन HLC, लोगोसे माखासे आदार क्राइटेरिया क्वालिफिकेसन दोङो बेफोरखौ नोंथांमोनाव थानांगोन। जायखिजाया 2 years एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगोन ड्रेसारनि सायाव। जिकुनु रिकगनाइज गभर्नमेन्ट इनस्टिटिउटफोराव बियो एक्सपिरियेन्सखौ मोननाय बा मावनाय जानांगोन। नोंथांमोना बे एप्लाइ खालाम। नोंथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि जुदि क्राइटेरियाया जुदि मिलायदोंबा। जोंहा स्टार्टिंआथ' 1 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जादों। लास्ट डेटआ जागोन जोंहा 15 फेब्रुवारि बेहालागै दङ आरो नोंथांमोना एप्लाइ खालाम। आङो बेखौबो सानबाय थादों जोंनिया नैबेयो मा जामारखो बुस्थुआ आं हमनो हायाखै। बेयो बिदिनो थामारसिगोन ना मा आं जेबोखौनो बुजियाखै, माने हमनो हायाखै आरो बुस्थुआ बिदिनो थागोन ना मा बुस्थुआनो माबा बरफ एम्बु होननाय सोदोबफोरा बेनो बे थागोन ना गोदान सोलायबावगोन। जा एन्जर निंगिनिखौ निंनि जायो, बरफखौ दाउब'खौ बरफ जायो, सेरजाखौ एम्बु, थाइजौखौ आइ, इसिं न'खौ पइसिं। एक्सुवेलि मा जानो थांगासिनो बुंनो हाया, खिन्थु बेयो आरो मा स्टार हाथरखिखौ मा तगर बेफोरथ' जोंनि बर'नि माबायाव गोरोबथारालै। जोंहा बर'नि जि आंगो राव दोङो, जेरै दाउब'खौलाय दाउब'आनो आरो बेखौलाय बोरै बरफ, सेरजाखौलाय सेरजायानो बेलाय बोरै एम्बु जालाबायनो, थाइजौखा बेलाय बोरै आइ जानो। बुस्थुआ बेयो मा जागोन आङो मिन्थियाखै दासिमबो मा जा गोरों गोराफ्रा मा डिसिसन लादों। जोंहाथ' नैबे ओंखारबाय थाइजौआ आइ जायो होननानै, खिन्थु बेनो थामारसिगोन नामा आं बेखौ मिन्थियाखै बा मिन्थिनो लुगैदों आरो जोङो गिदिर गोलावफोरा मा खालामनो सानखो। बेफोरबायदि जों मा जाबावगोन दा जोंनि समाजा बर'फ्रा थगायजाबाय बेफोरबायदि माबा थाइजौखौ आइ बरफ मा लासिं सिं